2005निफ्रायनो आङो बेयाव सेक्रेटारि दङ। बेनिफ्राय बिनि समनिफ्राय बिनि मुंबो गैया, जेबो गैया। बे जेब्लाबो जानो हाया, बे आं गनायनो हाया बेखौ। बे सोंखारिजाथाव, लाजिनांथाव खोथा बियो। नोंथां निउस चेनेलसिम, मिडियानिसिम दा आङो मंगलाजरा प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि मनज कुमार ब्रह्मगिरि आंनि मुङा। दा मैयाहाय जोंनि नैबे मंगलाजरा प्राइमारियाव मोनसे UPPLनि प्रग्राम जानानै थांदों। बे प्रग्रामाव आं मिथिनाय मथेबा, मिडियानिफ्राय नुनाय बायदिब्ला जोंनि प्राइमारिनिफ्राय सासे भाइस प्रेसिडेन्ट होननानै गावखौनो सिनायथि लानानै बियो UPPL हान्जायाव जइन लाहैदों एबा बिसोरनि आर'नाइ गानहैदों। दा बेथ' जोबोद सोंखारिजाथाव, बेथ' जेब्लाबो जानो हाया। बिथाङा जोंनि नैबे मंगलाजरा प्राइमारि कमिटियाव माब्लाबाबो मुंबो गैया। नैबे आं थासान्दि नैबे खाथायावबो आङो दिनैहाय 2005निफ्रायनो आङो बेयाव सेक्रेटारि दङ। बेनिफ्राय बिनि समनिफ्राय बिनि मुंबो गैया, जेबो गैया। बे जेब्लाबो जानो हाया, बे आं गनायनो हाया बेखौ। बे सोंखारिजाथाव, लाजिनांथाव खोथा बियो। दा बिथाङा मा साननानै बिदि जोंनि नैबे BPF हान्जाखौ, मंगलाजरा BPF हान्जाखौ मानो फानहैनो, आं बेखौसो दुखु फोरमायनो सानो आरो बे मिडियानि गेजेरजों। मा गैया, आङो होनखाबाय दानिबो बारे बारेनो, बेयो खाथायाव थानांगोन ना नोंहा, हा? नैबे रेजिस्टार प्रसिडिं खाथायाव थानांगोन, होमबासो बेयो जागोन। बेथ' आगोलाव ओरैनो बे थांनाय इलेक्सन, थांनाय बाराव जाहा मोनथा ओरैनो फैलाबायनानै बे ओरैनो साहा रानफैलाबायोमोन। ओमफ्राय जोंनि माबायाव प्राइमारियाव फैनानै ओमफ्राय ओंखाम रानलाबायोमोन, बेफोर दै रानफैलाबायोमोन, बेल'नो। बिनि बागै बेहा जेबो गैया, बेहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया बे प्राइमारियाव। ओमफ्राय माबाबो गैया, पर्टफलिय'बो गैया बेहा। दा आंनि खोथा बुंनाया बेनो। दा आगोलावहाय एबसुनि वार्कारखामोन, बेथ' नंगौ, 100% नंगौ, बियो एबसुनि वार्कारमोन। बिनि उनाव जेबो गैया। जोंहा बिथां थांनायाव जेबो खहा गैया। जोंनि प्राइमारियाव बा बे एलेखायावनो, बे जोंनि क'क्राझार एलेखायावनो जोंहा जेबो खथि गैया बिथां थांनायाव। बेखौ बुंनो थाङोबाथ' जोबोद दुखुनांथाव खोथा। बेफोर खोथाखौ बोरैहाय बिदि बांसावो? जों मिथिनाय मथेबा, जोंथ' बे जायगानि हिसाबै, जेनेबा मंगलाजरा प्राइमारि हिसाबै जों मानसिनि पिकचारखौ नुबानो मिथिखायो BPFआ सोर, UPPLआ सोर। दा आं मिथिनाय मथेब्ला, जों पिकचार नुनाय मथेबा, बिसोरो गावजों गावसो हाबलाय ओंखारलाय खालामगासिनो दङ। बेफोरबायदिसो बे घटनाया। बे BPFनि बे सासेल'नो गावखौ भाइस प्रेसिडेन्ट होननानै मुं लानानै बेयाव हाबहैदों, बेल'नो। दा फैगोन नैबे जोंनि बिसायख'थियाव, BTC बिसायख'थियाव जोंनि नैबे BPF हान्जाया जोंनि मंगलाजरानिल' नङा, बे इन्टायार पर्बतजरायावनो जों साखा फारा जानानै दंखायो। ओमफ्राय बियो 100%, 100आव 100खा। बेखौ बयबो जाथि गियाथि धर्मनि बेसेसे, जोंनि हारिल' नङा, बर'ल' नङा, बे गासिबो बे BPF माबाफ्रानो, मुस्लिम हक, सावथाल हक, सोरबा नेपालि हक, एकदम थाग थियारि जानानै दंखायो। बे 100%खा बियो। 100% बे देरहागोन कि देरहागोन, बेखौ आङो दिनैहाय मंगलाजरानि प्राइमारिनि सेक्रेटारि जानानैबाबो जानजि खानानै होननो हागौ आं बेखौ।